ना मादैया फैफिनबाय न'आव लांगोनायाव जिरायनाय मोनसे फुङावनो बेरेफुंजानि मोनसे आपडेट मोनलायबाय आङो। Hey guys, welcome back to my new video. नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय आरोखि ना। So guys, जोंना मादै बै फान्थाव बब्रा नागिरनानै USA बै बाक्सानि USA जों थाहैनाय गवायाव थाहैनाया माने न'आव फैफिनबाय आरोखि। स' इन्ट्र'खौ ससे नायलांलाय एकदम गरमथार नोंसिनि थाखायनो आङो बिदि भाइरेल जादों होनना बुंदों आरो। ओमफ्राय जोंनि संसार जानायखौलाय मा मिन्थिनो नोंसोरलाय होनलायबावोसो ना बाला रायलायनासो खारलांदों नामासै आदैजोंलाय। इन्ट्र'खौ ससे नायग्रोलाय नोंथांमोना दानि उनाव रायलायगोन सावरायगोन जोङो एसे गुवारै। नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादोंनो। नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादोंनो। आय' माइसे साहस गोरा हिनजावलै सयथिबो मोखां गोराथार माथो लाजिथारा माथो ना बेबायदि सभाब चरित्रनि मानसिफोरा माथो बेफोरबायदिनो जायो नामासै ना लाजिनाय गैथारा नामासै बिसिनावलाय माबा दाउ अमा सैमाथां माथां माबा एफा बोरै एफा देरना गालांबाय लेथारखौ नोङो सेनेल बिफा आङो दिननिफ्राय न'आव फैला होननानै माने बेबायदि लिरना गालांनानै दा रायजोफोरखौ एकदमबारे हाद्रि सारफावनानै नोङो न'आव फैफिनबाय। दा बिसोर गामिनि महिलाफोरा आइजोफोरा रायजोफोरा मा खालामगोन नैबेखौ एक्सेप्ट खालाममारगोन नामा सयथिनो। जोंनि गामियावथ' बिदिखौ सोलामोन सोनायालाय। दा बिसोर गामिनि मानसिफोरा दा बेखौ बे आइजोखौ गामिखौनो एफा एलाव खालामबाय एफा बदनाम खालामबाय ना एकदम अबे गामिनि आमुक तामुक गामिनि ओरैबायदि हेन टेन ओरैबायदि होनलायनाय ओरैबायदि गाज्रि भाइरेल जाबाय बदनाम खालामबाय गामिखौबो। दा बेफोरखौनो लाखिमारगोन नामा बेसो मोनसे सोंलु जाना फैदों आं माने आंनि साननायाव आरोखि। थ' जोंनि गामियावथ' बेफोरबायदिखौ सोखाया आरो लाखिखायाबो दुमसे दुमनानै दा होखारहरसिगौमोनसो जोंनि गामियाव। दा मोनसे पस्ट नैबे आपडेटखौ आङो दानि नैबे लांगोनायाव जिरायनाय आपडेटखौ नुनानै सानदों आरोखि ना आदैया लाखिमारगोन नामा एक्सेप्ट खालामफिनमारगोन नामा नैबे मोनसे माने सोंलु फैदों आरोखि आंनाव। स' आंनिबाथ' लाखिनाङा आंनि हिसाबाव आरोना न'खरखौ एफा रुजु रुमु संसार जानाय एफा सनमान गोनां न'खरखौ बियो एकदमबारे थेर बेथेर खालामलांबाय लासिं सिं खालामलांबाय। आरो इमान मोजां बिनानाव सानै दंमोन जोंहा एकदम नायथावथाव अनथावथाव एकदमबारे उन्दै सानै दंमोन जोंना। सासेयाथ' SSLC आरो सासेयाथ' क्लास 9 होनदों। क्लास 9 होनबाथ' आरो बिराद गिदिर दं। जोंनानो बिनानावा दा क्लास 9 बावसो जोंनि बिनानावफोरजों जों समान सानो। दा बिदि समावनो नोङो इमान गिदिर बुरिलायनानै बेफोरबायदि बानायनायखौ सोरबा साबजानाय मोनगोन नामा? लासिं सिंनि बाथ्रालै एकदमबारे। आंथ' आदैखौ डाइरेक्ट खब्लं गब्लं बुंनायानो साबसिन जासिन खोमा। लाखिथारनाङा बेखौ हाजारखि गाबदों बे आरो सानसे नोंखौ आरो डाबल खैफोदाव खोलैबावगोन आरो डाबल हेभि खैफोदाव खोलैबावगोन आरोखि नैबे फान्थाव जाहाजि नागिरनानै गोलाव थांनाया। बेथ' बोराय इन्जिन नाङासो होनना बुंदोंमोन ना। दा मानो बोराय इन्जिनजों मानो फैफिननो गोनां बायद' जाखो नोङो हा? आरो बेयाव डाइरेक्ट थब्लं गब्लं होनखागोन आङो मोनसे खोथा। बेयाव इउटुबारफोरखौ बखिनानै जेबो लाब मोना। जाथाया जि जादों बैखौसो इउटुबारफोरा दामखाव आरोना। बेखौ जों बानायनानै होआ गाइसमोन मिन्थिबायना। आरो मादै फैसालि बायसेन्स भिडिअखौ नायदोंबा आरो जों बेखौ बानायनानै होआ माने जाथारनाय काहिनिफोरखौ जागुबैना देखायनायफोरखौसो जोङो बेफोर भिडिअफोरखौ जोङो दामखावो आरोना। जोंथ' मालाबा बानायनो हाया बेफोरबायदिखौ। दा नोङो हाइ खाटके मेगनाव जाथारदों थांथारदों बै बाक्सानि मा होनदोंलाय बाक्सानि USA आव बै बाक्सानि USA आव नों थांथारदों बै गवायाव नों थाहैदों बेजोंनो नङा होमबा? दाथ' जों बेखौ बाक्सायाव नोंखौ जों बे गवायाव थाहैनायखौ जोङो बानायाखैना। नों हाइ खाटके नोंनो थाहैमारनाय नों जामारनाय नङा। दा बेखौ नोङो बानायनानै जोंखौ भाइरेल खालामदों होनना बुंबा खिन्थु नोङो जानाय नङा। खिन्थु नैबे रियेलिटिखौसो जोङो होदों आरो दामखावदों। मा नोंनालाय मा जन खारजियासो बदनाम खालामदों माबा
USA आव थानायनि जन खारजायासो बदनाम खालामदोलायनो गावनो लेटाराव लिरदों आंथ' USA थांनोसै नै साउदी आरबाव भिजा इन्डियान पासपर्टबो बानायखाबाय अलरेडि जाजोबखाबाय होननानै गावनो गावनि लेटारावनो बेफोरबायदि लिरदोंमोन माथोखि प्रुफ नांगौबा फारि फारि डाइरेक्ट एकदमबारे लेटारफोराबो दंजोबखायो स्क्रिनशट खालामना दोननाय जोंनाव नों USA थांनायनि पासपर्ट इन्डियान पासपर्ट नों सानैनि दानखाबाय जों साउदी आरब थांसै होननानै नोङो बुंदोंना बुङाखैमोन नोङो USA थांनायनि गोदै सिमाङा मा जाखो मादै नोंना दा माथो लांगोनायाव जलदब माथो लखबखबनो माबा बुथबथब जिरायबाय थाखो जाम्बिसियान सिखाव मानसिया गोदै मोनजाबाय मालाय मोनलोंबाय अहाबाय दा जोगारना हरबाय नोंखौ जाम्बि दा मिथिबाय दा एबारनिफ्राय बुद्धिबो दाजासै टेलेन्टबो दा देखायसै बायसान्सआव जुदि आदैया एक्सेप्ट खालामना नोंखौ अनखांखां मोनना जुदि लाखिफिनोबा आरोखि दै स' बायसान्सआव लाखिमारगोन नामा आंना नैबेखौ कनफिउस जाना दं गोसोआ जोंनि गामिनिबाथ' बेफोरखौ सोलामोन सोनायालाय मिटिं बानायनानै डाइरेक्ट डिभर्स पेपार बेफोरबायदिनो डाइरेक्ट पान सिरा सिरि जानानै माने डाइरेक्ट होखार हरसिगौमोन आरोखि जोंनाथ' बिदिखौ लाखिनायनि एलाउड गैया जों गामियाव मिथिबायना बेफोरो मोनसे हौवा गुरैफोरनि हिनजावफोरा बेफोरबायदि जायो होननानै गासैबो मिथिखायो नङा होमबा जों सिगांनिफ्रायनो दामखावबोबाय थाग्रा मानसिखा नङा होमबा जों आङो बुंखायो हौवा गुरैनि हिनजावफोरा नैबेबायदि माने सरित्र जायो आरोखि आखल आखुफोरा नैफोरबायदि जायो जोंनिखौ नायना जोंनि माबाखौ जोंनि खोथा फंसेबो बारनो हाया जोंनि हिनजावफ्रा मा फंनैसो बारथोंलाय होजायोना होजाया ना मा होनो आरो बेफोरबायदि रं नाम्बार रायलायनो कम्बल सिङाव अबेबा रुम एक्सट्रायाव उन्दुनानै बिदि सिरि सिरि मेसेज गेलेनो मा जिं एप ना आलु एपलायनो साला बे जिं एपजों गेलेनाथ' दा जिं बायदि गोदै मोनबाय दा नोङो रस गोनां साला दाथ' फस्थायबाय हेभि फस्थायबाय खिन्थु लाइफआव बेनो मिथिबायना मोजां खामानि मावलांबा मोजां खामानिनि मोजां फिथाइ मोनगोन गाज्रि खामानि मावलांबा गाज्रि खामानिनि गाज्रि फिथाइ मोनगोन नङा होमबा दाथ' गाज्रि फिथाइनिबो एकदम दाबल गेसाव बुस्थु दाबल गेसाव फिथाइ मोनबाय नोङो लाजिनो रोंबाथ' जलदब बै दैयाव बारजुमना थैसिगौ नोंथ' लाजिनो रोंखाया नों साहस गोरा बिराद डेन्जार मानसिखा नों बिराद हेबिट दंखायो बेफोरबायदि जानायनि मिथिबायना नोंथ' बेफोरबायदि सासे सानैल' नङा खोमालै आन्दासावथ' ओइ फेसबुकआव सानै साथामसो माबा माबि पस्ट ओंखारलाबायदोंमोन माथो ना बेफोरबो मोनजालाबायदोंसोमोन नामा माबा साना बादामफोरखौलाय कुलु कुलु होनलाय आयौ जाथ स' गाइस आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला गोदान आपडेटखौ नुनो मोनगोन दाहाय 1टा 2टासोआव नङाबा मोनाब्लियाव होनो नाजागोन फुल आपडेटखौ रायजोफ्रा मा सावरायो नैखौ नोंथांमोननि गेजेराव आङो क्लिप्सखौथ' देखायथारनांगोन ना नोंथांमोनाथ' नायनो गोसो दं नङा होमबा आरो जायफोर एक्सेप्ट खालामो खालामा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै आंनो बुंहर नैबे मादैखौ माने लाखिनांगौ ना लाखिनाङा आदैया कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर जाहाथे बिसोरबो भिडिअफोरखौ नायो नालाय जोंनिखौ नङा होमबा गासैबो बिसोरनि गामिनि मानसिफ्राथ' जोंखौ नायखायो सासेबाबो नङा होमबा जोंनाथ' भिउवार्सफोर थागोन ना सासेबाबो नङा होमबा स' गाइस नैबे फान्थाव बब्रिखौ जानो थांनायखौ जेनेबा लाखिनांगौ ना लाखिनाङा आदैया कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन जाहाथे लाखिनांगौबा लाखिनांगौसै बा लाखिनाङाबा लाखिनाङासै स' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव बानायला स' गोदान आपडेटखौ नोंथांमोना नुनो मोनगोन मोनायाव हयथ' 2टासोआवबाबो नोंथांमोना नुनो मोनगोन रायजोफोरा मा सावरायो बिसोर गामिनि रायजो आइजो महिला गिदिर गोलावफोरा आरोखि स' गाइस दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअखौ